itu naik lagi, Laodum itu naik lagi. Ini gaya nama. Dini common sense naik bustu gaya nama. Macam arnai, macam traditional, macam scarf biu. Jadi kau jeng onar hiu main bau. Dini be bustu kau dini CM sar kau, dini onar henaya, dini BJP ni symbol henaya. This is unacceptable. And who are you? Who are you, Laodum? Neng sir. Dini jeni bodo ni traditional arnai kau bebai di nenge, mabeau bahai ne. Ada macam kata kau anggung ne. Jadi biu arnai ni value kau, arnai kau je jaga use kalau mau biku ni minta siapa? Dini mas sumas ni kamani mau nahakan biu. Mas sumas ni kamani mau nengkadeng. Azimoy BJP बियो गावनो सोंदों आर'नाइ आर'नाइयाव बिबार बेसेबा मोजां नुदों बे गोरोन्थिखौथ' जोबोद गिदिर गोरोन्थिखौनो बुंनांसिगोनलै बेथ' फिसा गोरोन्थि नङा रायजो राजानि सिगाङावथ' निमाहा बिखानांगोन गेमस्रि आरो लावदुम सिस्टार ब्रादार मोना मानो होनबा जोंनि बयजोंबो सिनायजानाय जोंनि बर'नि आरनाइखौ बेफोरबायदि खालामनो नाङामोन बिसोरो मानो होनब्ला जोंनि बर'नि आरनाइया जेबो मडिफाइ खालामनो मोना सिगां जेरै दोङो दाबो बिदिनो थानो हो आरो अराय सम जोंनि बर'नि आरनाइया बिदिनो थाबाय थागोन बेखौ रावबो मडिफाइ खालामनो मोना सोरबा ट्रेक्टर लागायो सोरबा पुदुम फुल लागायो सोरबा नांगोल लागायो बेफोर जेबो नङा पलिटिक्सनि माबानि बेफोरखौ लागायनो बेफोर जेबो माबा नङा बेखौनो बुङो जेबो मडिफाइ खालामनो मोना जोंनि बर'नि आरनाइया सिगां जेरै दोङो दाबो बिदिनो थानांगौ आरो अराय सम आरनाइया बेफोरबायदिनो थाबाय थागोन आं बेखौसो लुबैयो आरोना दा गेमस्रि आरो लावदुम सिस्टारमोननि गोबां दावराव जागासिनो मानो होनबा बिसोरो मोनसे बिजेपिनि बिबारखौ माने आरनायाव बिसोरो मडिफाइ खालामनानै माबा खालामना होदोंमोन आरोना दा गोबां दावराव मानसिफोरा बेफोरबायदि मानो खालामनांगौ बेफोरबायदि मानो लासै सिं बर' हारिनि माबाखौ मानो बेफोरबायदि मडिफाइ खालामनांगौ गोबां दावराव मोननै आपडेटनि सायाव आं भिडिअ लाना फैदों जहनकारजि ब्रादाराबो बुंखाबाय नोंथांमोना मिथिखादोंना इमिडियेटलि बिथांमोना निमाहा बिनांगोन दासिमबो बिथांमोना निमाहा बियाखै बिथांमोना निमाहा बिथारनांगोन आरो बेफोरबायदिनो गोबां मानसिया निमाहा बिनांगोन होननानै भिडिअ एबा कमेन्टजों शेयार खालामहरदों आरोना जेम्स ब्रादाराबो दांखाबाय जेम्स ब्रादाराबो बरिया बाथ्राजों दांना होखाबाय भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायना ला जायफोरा नुवाखै जेम्सनि आरो नेक्स्ट पार्ट होन्दोंमोन ना नोंथांमोना बेनिखायनो आं लाफिनना फैनाय जाबाय जहनकारजि ब्रादार आरो जेम्स ब्रादारा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना गिबियावनो नायग्रोना लाबानो जाबाय आरोना दा बयनिसिमबो फिन खेब बराय हरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना हो गासिबो नुनानै जाहाथे इमिडियेटलि बिथांमोना निमाहा बिनो हायो आरो जोंनि बर' हारियाव आरनाइया बेफोरबायदिनो थाफिनो नंगौना दा नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना ला खुलुमबाय बयखौबो आं दिनै मोनसे भिडिअ लाबोनाया जाहैबाय थारमाने दा ससियेल मिडियायाव जिहेतु मोनसे माबाखौ लानानै लावदुम ना मा होनो मनिन बर' ना मा बे मोनसे आर'नाइखौ लानानै जे मोनसे बुस्थु भाइरेल जागासिनो थारमाने बिनि सोमोन्दै आं बुंनो नागिरदों आरो दा खोथाया जाहैबाय जिहेतु जोंनि ट्रेडिसनेल आर'नाइ ट्रेडिसनेल जितु आर'नाइ थारमाने बे बुस्थुखौ लानानै जे दिनै मोनसे राजनिति बेलायाव जे बे बुस्थुखौ इउज खालामदों स' द्याट्स रियेलि आनएक्सेप्टेबल आरो बे बुस्थुआ बुहुत लाजिथाव मानो होनोबा जोङो आर'नाइखौ सासे मानसिखौ बा सोरखौबा जोङो अनार होनायाव बा सोरखौबा रिसपेक्ट बा सोरखौबा मान बावनायाव जों बाहायनाय जायो खिन्थु बे आर'नाइखौ जुदि पार्टि लेभेलाव आरो पार्टि ग्राउन्डआव लाङोबा स' बिनिफ्राय बांसिन लाजिथाव आरो शेमफुल खुनु माबायानो गैला आरो मिथिबायना आरो बे बुस्थुखौ दिनै लावदुमा सोर हुइज लावदुम दिनै आर'नाइखौ लानानै बियो मोनसे पार्टि लेभेलाव दिनै CM सारखौ हिमन्त बिश्व शर्मा सारखौ दिनै बियो अनार हैदों थिग আছে जोंखौ बर' ट्रेडिसनेल आर'नाइ हिसाबै बिसोर अनार हैनो हायो खिन्थु बेवहाय जे बिजेपिनि सिम्बलखौ लानानै मा हिसाबाव बियो दिनै CM सारखौ दिनै मानि थाखाय अनार हैखो मा हिसाबै बिनि डिजाइनारा सोर मानसिया भुलाव जाफ्लांनाय बुहुत खामानि थायो खिन्थु कमन सेन्स होननाय बुस्थु थायो बे गैया नामा এইটো নাই নাকি লাউডুমৰ এইটো নাই নাকি नैबे गैया नामा दिनै कमन सेन्स होननाय बुस्थु गैया नामा मोनसे आर'नाइ मोनसे ट्रेडिसनेल मोनसे स्कार्फ बियो जायखौ जों अनार होयो मान बावो दिनै बे बुस्थुखौ दिनै CM सारखौ दिनै अनार होनायाव दिनै बिजेपिनि सिम्बल होनाया दिस इज आनएक्सेप्टेबल एन्ड हु आर इउ लावदुम
नों सोर दिनै जोंनि बर'नि ट्रेडिशनेल आर'नाइखौ बेबायदि नोङो माबायाव बाहायनो आरो मोनसे खोथाखौ आं बुंनो जुदि बियो आर'नाइनि भेलुखौ आर'नाइखौ जे जायगायाव इउज खालामो बेखौनो मिथियाबा दिनै मा समाजनि खामानि मावनो हागोन बियो मा समाजनि खामानि मावनो ओंखारदों আজি মই বিজেপি আমাৰ যিমান অকল আমাৰ কৰ্মকৰ্তা আছে আৰু আমাৰ CM ছাৰক মই অনুৰোধ জনাওঁ মনিন যোৱাকালি না পৰহি আপোনাৰ তাতে গৈছিলে আপোনাক যে আৰনাই দি আপোনাক অনাৰ দিছিলে দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল আৰনাই অকল যদি আৰনাই দিলেহেঁতেন সেইটো আমাৰ একচেপ্টেবল হ'লেহেঁতেন কিন্তু আৰনাইৰ লগত যিটো বিজেপি চিম্বলটো তাতে যে এড কৰি দিলে আৰনাইৰ লগত যে বিজেপি চিম্বলটো এড কৰি দিলে দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল আৰু CM ছাৰ আপোনাক মই কওঁ এতিয়া মামা যে এনেকুৱা মানুহ মনিন বড়ো এনেকুৱা মানুহ যদি সামাজিক বা ছ'চিয়েল যিটো ছ'চিয়েলৰ কাৰণে যিটো মানে কোনো কমন চেঞ্চ নাই যে আৰনাই কোনটো জেগাত ইউজ কৰিব লাগে নালাগে সেইটো বস্তু যদি কমন চেঞ্চ নাই আৰু এনেকুৱা মানুহক আপুনি টিকেট দি পেলাই বিজেপিৰ মান সন্মানকো কোনোদিন নাখাবি CM ছাৰ যদি নিজৰ সমাজৰ কথাটো ভাবিব নোৱাৰে কমন চেঞ্চ যদি নাই এনেকুৱা মানুহক টিকেট দি পেলাই আপোনাৰ পাৰ্টিটো কোনো দিন হেৰি কৰিব নালাগে CM ছাৰ চ' দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল नोंसोर दिनै साननो हागौ दिनै ट्रेडिशनेलखौ जोङो सोरखौबा अनार होनायावसो बाहायो खिन्थु बेखौ पार्टि लेभेलाव माब्लाबाबो दालाबो बेखौ पार्टि लेभेलाव दालाबो जों बेखौ गनायनो हाया इमिडिएट you should have to apology immediate नोङो apology बिनांगौ माफ बिनांगौ बे जों रायजोआ बेखौ समाजा बेखौ गनायनो हाया थैबाबो जों गनायनो हाया immediate apology बिनांगौ नोङो मनिन थैंक यू नों बबाव दङमोन दा बबाव दङ बुहुमा माब्ला थैजोबलांसिगोन नामा दिनैनि भिडिअखौ मोजाङै खोनासं ओमफ्राय नै बिदि आरो डिजाइना मोजां आं मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय नै जा मोजांखा इथिंबो जा मोजां नै डिजाइना मोजां मोनदोंना लोगोफोर नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव मोजां मोनदों होननानै खोन्थाहरनो दाबाव दे नै जा साइजखा आंसो लानो लुगैलायबाय बर' फिल्मनि सासे समायना एक्ट्रिस बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो बरायजानाय बयजोंबो मोनथिजानाय बियो मोनसे ओरैबायदि मोजां भिडिअ होदों गावनि फेसबुकआव बियो गावनो सोंदों आर'नाइयाव बिबार बेसेबा मोजां नुदों दा आङो नोंसोरनियाव सोंदों नोंसोरो माबायदि नुदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दा आङो बिसोरनि बागै भिडिअ बानायनानै बुङोब्ला गोबाङानो आंखौ नोंहा मा नांजादों नोंहा मानो जोंबाय थायो बेफोरबायदि गोबां कमेन्ट्स फैयो ना आङो नांजाया मालाबाबो दिनै सोरबा बर' फिल्मनि एक्ट्रिसानो जा एक्टरानो जा जोङो माब्लाबा बुंनांगौ सम जायोब्ला जों बुंगोन भिडिअ बानायगोन दिनै जोंनि बर' हारियाव गोबां हारि सिबिग्रा हारि मोजां मोनग्रा हारिनि थाखाय खामानि मावग्रा गोबां दङ जोंलाय सोरखौ मा बुंनो मा सोंथि सोंनो नंगौना नङा दा बियो गावनो गावनि भिडिअनि गेजेरजों बुंदों रोखा रोखा माबायदि नुदों आंथ' बुंखायो जोबोर समायना नुदों बेनोसै भिडिअ'थ' दावराव जागासिनो नाथाय दासिमबो गेमस्रि आरो लावदुम सिस्टार ब्रादारमोननि जेबो रिप्लाइ फैयाखै एबा निमाहा बिनाय भिडिअ'बो फैयाखै माबा मोनसे टेक्स्ट लिरनाबो हराखै बिथांमोना नायनोसै जोङो बिथांमोना बेसांसिम थायो आरो माब्ला निमाहा बियो ना निमाहासो बिया आं बुंनांगौ जेबो खोथा गैला गोबां मानसिया बुंखागोन आरो गोबां मानसिनि रिप्लाइ फैखागोन नङा होनबा लोगोफोर दा बेखिनिसै भिडिअ'आ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरदो मा बुंनो सानो बे आरनायाव बिबारनि मडिफाइ खालामनायनि थाखाय नोंथांमोना मा बुंनो सानो सानब्लानो बुंब्लानो जाबाय कमेन्टनि गेजेरजों न आं मैया मोनसे भिडिअ होदोंमोन बिथांमोननिनो गोबां मानसिया नायदों गोबां मानसिया रागा जोंदों मोनसे कमेन्ट मोजां फैयाखै ओरैबायदि राहरदों गेमस्रिखौ ओरैबायदि राहरदों लावदुमखौ मानो होनबा बिसोरो बेफोरबायदि गोरोन्थिया माने दाल' मावनाय नङा सिगांबो बारे बारे मावनाय गोरोन्थि माने बेफोरबायदिथ' गोरोन्थि मावाखै अब्लाबो गेमस्रिखौ माने गोबां मानसिया सोरबा सोरबा मोजां मोननायबो दङ गाज्रि मोननायबो दङ आरोना बेफोरबायदिनो गोबां मानसिया कमेन्ट खालामदों
दा बेनोसै आंहा बुंनांगौ खोथा गैखाला नेक्स्ट पार्ट नोंथांमोना नांगौबा भिडिअ कमेन्ट खालामना बुंहर मोनसे जोंहा बर' हारिनिनो सासे गिदिर माबाया मोनसे होदों निउसाव आं बेखौ लाना फैगोन नोंथांमोना नांगौबा कमेन्ट खालामना बुंहरब्लानो जाबाय आरो ना जायफोरा नुवाखै नोंथांमोननि सेराव आं देखायनाय जागोन आपडेट हिसाबै लाना फैनाय जागोन आरो ना दा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनिसै बाय बाय